बयखौबो रंजालि बैसागुनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिग्रोदों। मिजिंथिदों जोंखौ इसोरा अरायबो सुखु गोजोनै बयनिबो गेजेराव रंजा बाजा लाबोनानै होफैयो। आं बिनि थाखायबो इसोरनि खाथियाव आर'ज खालामग्रोदों। दिनै भुटान बर्डार सेराव सरलपारा पिकनिक स्पट बे एरियायाव मानगोनां प्रमद बर' बिटिआरनि चिफ बिथांनि बिथोन बायदियै जोङो बा आंखौ बिथाङा बिथोन होनाय बायदियै आङो दिनै बे सरलपारा एरियायाव बर' आदिबासि सावथाल उराव आरो नेपालि बिदा फंबायफोर आरो राभा बिदा फंबायफोर गासैबोनि जाथिखौ लानानै रंजालि बैसागुखौ फालिदों। जाहोना जाहैबाय जों आगुफ्राव जों नुनो मोनदोंमोन जोंहा सुखु गोजोन सान्थि गैयामोन, नाथायब्ला दिनै सुखु गोजोन सान्थिया फैदों। सुखु गोजोन सान्थिया फैयोब्ला दावगानाय आरो उन्नतिया जायो। बे हिसाबै जोंनि गेजेराव सुखु गोजोन सान्थि फैनाय लोगो लोगो जोङो रंजा बाजाखौबो जोङो खालामनो हायो। बेबायदियैनो बिथां मानगोनां प्रमद बर' चिफनि बिथोन बायदियै आंखौ बिथोन होनाय बायदियै आङो सरलपारा एरियानि रायजो राजा उल्थापानिनि रायजो राजाखौ लानानै क'क्राझारनिफ्राय माखासे मोसाग्रा हानजाफोरखौ लाबोनानै जोङो बे एरियायाव बे पिकनिक स्पटआव जोङो जे रंजालि बैसागु फालिदों। आं नुनो मोनदों बे रंजालि बैसागु फालिनायाव सरलपारा एरियानि गोबां रायजो राजाफ्रा गोबां रंजानाय मोन्दों आरो गोबां खुसि गोजोन मोन्दों आरो बेवहाय लोब बर'निफ्राय लानानै आदिबासि उराव आरो राभा नेपालि बिदा फंबायफोर गासैबो ज' ज'यै रंजा बाजायै फैदों आरो बिथांमोननि सेराव जोङो रंजानायजों लोगोसे जिहेतु बे जायगाया पिकनिक स्पट बेखायनो जोङो जानायबो बानायदों। जों बेबायदियैनो दान्दिसे रंजा बाजा खालामनानै जोङो बेबायदिनो इयुनावबो जों जाहाथे बिटिआरनि जि गभर्नमेन्ट बे गभर्नमेन्टआ जोंखौ सुजुग सुबिदा होयोब्ला जोंनि गेजेराव जों दंफैयोमोन बिटिआरनि मानगोनां स्पिकार बुंथिगिरि कातिराम बर' आरो लोगोसे दंफैयो हारिमुआरि आयदानि मानगोनां दावबायसा बर' आरोबाव दङ जोंजों बारग' एमपि इउजि ब्रह्म आरो जोंजों दंफैयो थांनाय आसाम एसेमब्लिनि इउपिपिएलनि जानानै केन्डिडेट लरेन्स इस्लारि बिथांमोनाबो दंफैयो। आंखौ मदद होफैदों आरो आंजों थाफानानै बे जि हारिमु बा रंजालि बैसागु फालिनायखौ बिथांमोनाबो नायफैदों आरो मदद होफैदों। थिग बिदियैनो थांनाय आसाम एसेमब्लिनि जि केम्पेइन बे केम्पेइनाव मानगोनां प्रमद बर'आ जि माइक सेट बिथांमोननो होनायनि बाथ्रा बुंदोंमोन बेखौबो दिनै आंनि आखाइजों जों गथायफैबाय आरो गथायनायजों बे माइक सेटखौ जोङो गथायनायजों लोगोसे बेखेवबायबो आरो बेजों लोगोसे बे सरलपारा एरियायाव मोनसे मा होनो बेंक पार्टि हाबाफ्राव दामग्रा बेंक पार्टि बिथांमोन हानजा दङ, नाथाय बिथांमोननाव बेंक पार्टनि जि इन्सट्रुमेन्टफोर बेफोर गैयैखाय आंखौ बुंनायलाय आङो सिलिगुरिनिफ्राय मैया हांख्रायनानै बा मांगायनानै लाबोबाय आरो दिनै बिथांमोननि आखायाव जों गथायनाय जागोन। आरो बिदियैनो सरलपारा एरियायाव माखासे जौगाथाय खामानि मावनो थाखाय जों बिथांखि लादों। बेबायदियैनो जिहेतु बे पिकनिक स्पट एरिया बे पिकनिक स्पटखौबो जोङो इयुनाव बाहेरानिफ्राय गोबां रोखोमनि मानसिफोर दावबायनो हानाय बायदि जों खालामनानै होनो थाखाय थांखि लादों। बेबायदियैनो जोङो रंजा बाजायै जिहेतु थानांगौब्ला जोङो मानसि हिसाबै थांनानै थानांगौबा मानबता हिसाबै थांना थानांगौबा जोंनो गोजोन खौसेथि नांथारगोन। बेखायनो गोजोन खौसेथिखौ जोङो मोननांगौब्ला जोङो मानगोनां प्रमद बर' बिथांजों लोगोसे बिथांनि जि दैदेननाय हानजा बिथांजों जोङो गोजोन खौसेथि दावबायलांफानो हानांगोन। बेखौ आङो रंजालि बैसागुजों लोगोसे खावलायफाबाय आरो इयुनाव जोङो सरलपारा आरो उल्थापानि एरियाखौ माबायदिहाय गोजोन खौसेथिनि गेजेरजों दावगाहोनो हागोन बेखौबो जोङो अरायबो खालामगोन। आरो इयुनफ्राव जि रंजालि बैसागुखौ जेरैबायदि दा फालिदों बिनिख्रुइ आरो देरसिनै हामसिन साबसिनै फालिनो हानाय बायदि आङो मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर'खौ खावलायगोन आरो दानि जि बिटिआराव हारिमु आयदानि मानगोनां दावबायसा बर' बिथांखौबो आं खावलायगोन जाहाथे इयुनाव बे हारिमुनि सोलाय सोल'नि थाखाय जाहाथे जे
हारि माने बैसागु प्रग्राम बे बैसागु प्रग्रामखौ इयुनाव देरसिनै फालियो बेखिनिखौ आं खावलायबाय।